खयमन दं मा बेदर ना थेर'मन दाउआलाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैया नोंथांमोना मिथिनो मोन्दोंमोन गोदानैहाय दौरि गायसनदों माने बे दौरिनि न'आवनो दिनै जोङो थांगोन न'आवबो दिनैहाय गोदान दौरिनि मुङै गोदान फादार जानायनि मुङैहाय फार्स्ट टाइम माने मिसा बुलि दङ गोदान फादारनि आखाइजों दा बेयावनो जोङो दसे सम थांगोन दायो दङ जाहैबाय जोंनि मुंदांखा जालां बाजार होननायावहाय नर्थ थुरिबारि गामियाव आवाज खोनाफैजेनबाय नै मोनहां जाबाय बारा गोजान गैला ससेल'सै फैयै फैयै दायो सफैबाय जाहैबाय फादार गोदाननि गामियाव दा गिर्जा जागासिनो दङ दा सिङावहाय दहाय फुङाव जों सफैयाखिसैना बिराद मोजां मोनफैगौमोन मोनफैस्लाबाखिसै मालाय लैहोर बेम पार्टि दामलायनानैहाय गरायजों लाबोदोंमोननो दा नै फंबायमोनासो खोन्थाबाय नै ओमफ्राय गैया जों मोनफैयाखिसै आरो लेट जाबाय फैनाया नै बिनि थाखायनो जादों नै मानसिया एसे दुदोंलै औ आंखौसो दुगैनायनि नाम ओमफ्राय खमला फिथाइ बैग्रि फिथाइ बेसे माने भागाव 100 भाग 100 थाखा भागनो भुटाननि नामा खमलायालाय बा गया गावल' जालांबाय गरायाव गाखोलायनानै बरायनायखौ आंथ' मोनाखिसै जाहैबाय दा सोरनावबा दङनो गुसुं लालाबायनानै देखायनोसै नोंथांमोननो दायो जोङो सिगाङाव आवगायबाय हाबलांनो थाखाय गेटखौ नायनानै लाग्रोदो सिगां बिराद मोजां साजायदों नै आं फादार गोदाननि नामखौ बुंनो रोङाखैलै फादार दामियन नै फादार दामियन बरगयारि Hello. गारि फैगासिनो दं नै जोहोलावै सिख्लायैनो बोरायै बेन्थ'यै दा जोङो सिङाव हाबलांसिगोन जाहैबाय बेबायदि साजायनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नाय नानि आबरायहनो र' जोङो थांगासिनो दङ सिङाव माबायदि समायना रमायना साजायदों गिर्जा जागासिनो दङ उन्दुनानै सिखारनानै फैगो दा मेगनफ्रासो मुब्रु मुसि जाखो ना माखो मिन्थिले दा इदिटिङावसो नुसिगोन खेमाखिसै जायोना जाया आंनि दैनायालाय नायसानै जखाखासै आखाया समायना रमायना साजायनायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दं लामानिफ्रायनो डाइरेक्ट मोनथारसिगोन जोङो गेटखौ भलन्टियार ना मोसाखावरिफोर लामायाव लाइन दंलायनो हेल' नानिमोन हाय दे हाय हेल' हाय गिर्जा जागासिनो दङ नै आं सिङाव हाबनानै नायनि मा बानायदों आलासिफोरनि नामायाव आलासिफोरनि जानाय लोंनायनि आलासिफोरनि नामा आलासिफोरनियावहाय नामाथाय बिबायदि साजायदों बेखौ देखायनायसै माबायदि मा साजायदों बे न'सो ना माने
न'सो बिन्दो साजायना दोनदों नै जिसु ख्रिस्ट' आरो आइ मारिया बिन्दो फादारनि न'आ बेनो आरो दा साजायजोबनायखाय हमनो हायाखिसै आरोखि न'खौहाय ओमफ्राय लारोंलै नोङो लकेल गोजायो दाउ लकेल ए ओंखाम संनाय खावनायखौ नायहैनि एसे मा संदों मा सङाखै आंनिथ' बिदि नायग्रा सर'खा अमा बेदर अमा बेदर ओंखामफोर संगासिनो नै सारायसे मोनखांबाय मा दंमोनथाय दालिफोर दां इयो लाब्रा ओंखाम बजायल' मोनना दंसै नै संनांगौ दंबावसो नै बेदरना बे टमेट' बैलाय मा अमा बेदर खयमन होनदों अमा बेदर ना 13 मन दाउआलाय दाउआ 7 मन अमा 13 मन गोगोम खानला बेदरना अमाया 13 मन दाउआ 7 मन ओरैबायदि दा जासिनायसैल' मा बेदर गोजा नैबे 13 मन गाहाम माखासे संजोब्बाय संगासिनो दंबावो माखासे मोनबाय जोंनि बिनायखौ खोनासं Yeah,